हेलौ लोगोफोर, गुड मर्निं नोंथांमोनखौ बयखौबो आरो। ओमफ्राय नै दा फुंजानि फिसाजोखौ स्कुलाव दोननानै आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर। ज' लोगोफोर दं आरो सासे लोगो दं आरो बैयाव दंबावो सासे लोगो। ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो बबाव थांनो नागिरदों। जा हाखु दावराव दावराव जाथारदोंहाय। लासैलै सना, ओरैबो ओरैबो गारिया मोजां। लोगोआ नेनोसो बाबायदां सासेया, गारिया नोगोर गाबगांखायो। ओमफ्राय बेरायखानायाव मोननाय माया मा जालायखो नोंसोरो? मा जानांगौ? अनसुलिजों गाखोनोसै आं, बे आंखौ थिखोनो हानाय नङा। हा आब'बो जायो, बिब'बो जायो, बिनानावबो जायो। जाम्बिफोरलाय खोमसि नुबायलै नोंसोरखौ, देखायगौमोन आङो, नुलाय लाङासैदां। हरदो, आंबो मोनसे जानोसै। नै नुवासैहाय सनाफोर। आयु। आयु, मा साइज जुलाबसो। ए नै दासो मोजां नुदों। जुलाबसो मा साइजखा। दे दे दे। स्कुलाव फैबाबो बेबायदि मोनजायो, जेबो लस गैया। लोगोफोर गोजा माने बाजाराव थांदोंमोन बिसोर ना। बोरमाबो फैलायबावबाय। आयै। हरदो, आं मोनसे जालांसै। नालियावसो लाबोदों। अबे? हरदो, खिबु। बेखौ लादोरा बे लेखाखौ। फिसाफोर बिसिना दंलै। लादो। आं बेखौ सोगोन बेगाव। नङालै, लेखा बिसिना ओरै। ओइ आयै बुरिया। मेदाम बायदि। आयु आयै सनाफोर, thank you. गोथावथार। लोगोफोरानो एसे बेलेग जाखायोलै। सावरियाबो। लोगोफोर इन्डियानो। माहाजोनथार। बाजाराव थाङा, जों मोनसे जायगायावसो होलांनो नागिरदों। ओइ थाथ' दे। नै जुलाफि लाबो। माहाजोनथारमोननो। आयु आयु, जुलाफि लाबायहाय लोगोफोर। थांगासिनो लोगोफोर, आंखौ दाखेबनां हालासो, आलला सालला रायलायखायो। देलाय आं लालाय। आयु, आंना नै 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 बियो फरायजोब्बाय आयु। बे बोरमाया बबे खाथियाव लाथारदों। थांगासिनो लोगोफोर जोङो। बबाव थांनो नागिरदों होनबा दा बैयाव मोनहां मोनहांबा, जायगा मोनहां मोनहांबा खोन्थागोनहाय लोगोफोर। एक्सुवेलि भ्लग लाबोयो बिराद गोबावसैमोन ना, आङो समायखौनो मोनाखै लोगोफोर। आरो दाथ' जोंहा गामियाव संसार जानाय नालाय। नै लोगोआ होदो, मजायानो बेलेगखा जोंना लोगो दिगि। ओमफ्राय गामिनि नालाय दाथ' रेसानो गैखाया, गायनाय फुनाय जोबखांबाय। नै दा माइ ओंखारलायबाय, माइ थिखोनांसिगौलाय लोगोफोर। दा माइ हागासिनो, माइ थिखोनोसै। नै बाख्रि लिरनांगौ दङ। आयु, बे समावनो जों बेरायनानै लाखानोसै। होलांबाय जोंना एक्ट्रेसा। दा मोनफैबाय लोगोफोर जोङो। ओमफ्राय मोनफैनानै गारि सारि दोनजोब्बाय जोङो। ओमफ्राय बेरायनोसै आरो। नोंथांमोनथ' खोन्थानाय जायाखै अबे जायगायाव थांनो होननानै फैदोंमोन जोङो। ओमफ्राय खोन्थानोसै फारि फारि। जों माने अबावथो थांनो रोंबावनो ना, जोंना बे ओरैनो माने रिजर्टआवसो बेरायफैला बायलायबाय। उन्दैफोरखौबो स्कुलाव दोनबोनायनि खोथा दंना, अबावथो गोजानाव थांनो हाबावनो लोगोफोर। खाथियावनोथ' दसे बेरायहैनोसै लोगोफोर होननानै लोगो दिगि जोङो ज' फैबाय आरो। एसे गोसोफ्रा मोजां मोनोना, बेसेबां खामानि दामानि मावनानै न'आव एब्रेनानै थाबाय थानोना, गथ' गथायजों बेसेबां थाबाय थाबावनो। ओंखायनो दसेखिनि सम मोननायाव जोङो एसे सान्थि मोननायनि जों बेरायफैलाबायबाय। लोगोसे नुदोंना सुइमिं पुलबो दंलायलायो, बिराद मोजां। दै खाथियाव थाबाथ' गोसोफ्रानो सान्थि मोनखायो ओरैनोबाबो। ओमफ्राय मोजां नुथारदों आरो। दैयाबो सोगोदानमोन नालाय, जों थांबासो सोदोंमोन। ओमफ्राय दुगैनो बिराद लुगैबोबावबाय। ओमफ्राय अबावलाय दासो दुगैयो, गरम बोथोरावनो दुगैनाय जायाखै, गोजां बोथोराव अबाव दुगैनो लोगोफोर। होनबाबो गोसोफ्रा दुगैनो दुगैनो जाबोबाय आरो थांबा थांनानै। ओमफ्राय ओरैजाय नुदोंना बियो जिम लायो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनहाबो सोरबाफोर जिम लानो गोसोबा फैबानो जाबाय आरोना। बेयाव माने हिनजावफोरनिबो लायो, हौवाफोरनिबो लायो आरो। ओमफ्राय दा नै दैयाबो सोगोदान, नोंसोर नुदोंना, दिनैसो सोखादों दैया, बिराद मोजां नुयो आरोना। सान्थि मोनखायो, माइन्दफ्रा फ्रेस मोनगुलायो आरो दै खाथिफ्राव थायोबा। ओमफ्राय रिल्सबो बानायबोबाय लोगोफोर जानो, रिल्स बानायबाय, फट'स लाजाबाय, फट' एरि लोगो दिगि ज' ज' आराम जायो। लोगोफोरजों बेरायनायानो एसे मोजांखाना, मोजां मोनो लोगोफोरजों सम सम बेरायनांगौ। नै लोगोफोर, दसेल' बेरायनायनि खोथामोन नालाय, ओमफ्रायो फैफिनबाय जोङो। दा लामा लामा माने बार जाबोबाय। जा मोजां नुखादोंलै माबाखौबो, मा होनो, बिफांफोरखौबो ग्रिन ग्रिन बरिया नुदों लोगोफोर। ओमफ्राय थ' दिनैना ब्लगआ बेनोमोन लोगोफोर। आं ससे ओरैनो मिनि ब्लग लाबोनो होननानैसो लाबोदोंमोन। ब्लग होयैयाबो गरगैया बरगैया जागासिनो आंना, ओंखायनो आङो दिनै मिनि ब्लग बानायथारनोसैहाय होननानै आं बानायनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनहा दिनैनि आंनि ब्लगखौ एसेब्लाबो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय लोगोफोर। थ' बेनो लोगोफोर, बाय बाय, लाभ इउ अल। बयनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय, गोजोन्थों।